खालि गुवाहाटी दा थांगासिनो निकिता बर'नि न'निफ्राय ओमफ्राय स्टुडिअ थांगोन आंनि फैनो गोनां जितु बैसागु मिउजिक भिडिअ बेखौ निकिता बर'आ खनगोन ओमफ्राय हिर'इनाव थागोन जोंना सुपार डान्सार मासुम नार्जारि अभी हम जा रहे हैं डबिंग के लिए रिकॉर्डिंग स्टूडियो क्या नाम क्या था ऑरेंज रिकॉर्डिंग तो दा जों सफैबाय ऑरेंज स्टूडियो सफैबाय नै ऑरेंज रिकॉर्डिंग स्टूडियो ऑल द बेस्ट थैंक यू चलो अच्छे से करो हम सुनते हैं अभी बैसागु मिउजिक भिडिअनि फार्स्ट डे शुट जानो थांगासिनो गानखौ लिरदों सोमखोरा ओमफ्राय खनदों निकिता बर'आ ओंखायनो दासो सिखारना फैदों नालाय मेगनखौ एसे ब्लु नुदों मेन लिडआव थागोन जोंनि सुपार डान्सार मासुम नार्जारि बेखौनो दा आनैमोनाव दोनहैदोंमोन नालाय आं बिसोरखौ मैया ओमफ्राय दा मेकआप खालायगासिनो दा बेयावनो थांनो नागिरदों आङो बहुत एक्साइटेड हूँ डर भी लग रहा है तो पहले मेकअप कर लो কি কৰিছা বলছে স্যার स' जों दा थांनो रेडि जाबाय हो Ready? Yeah. Hello. All the best. Thank you. All the best. Thank you. Location सफैबाय जोङो lip sync practice. Lovely. Kok আহিছা তুমি? Time practice गासिनो खेबसेबाव shoot लानसै नालाय दा All the best. Thank you. Hey Rahul. Reflector में सुनो तो. Maria. No, we not talk. Go. Cut. Ready था. अपन को कौन खींचेगा? आंखौ सोर खेबगोन इदि खेबाबा?
सान्दुं गोसा बिराद आंबो 6टायावनो मेकआप जागोन होननानै 5:30 फन हरदों बेनिफ्राय सिनाबाय बे कासो बाजाराय गथ'आ मारै गावबाय खानाखौ बुंखाबारावबो आं खालामबालाय मिथियाखै नोंसोरखौनो फन खालामबाय थादलायो रावबो मिथियाखै मानिया चलो रेडी एक बार ट्राई करो वाइट मारिम वाइट है ऐसे किंतु मार ब्लैक मार की मेरे में बैक शॉट है बैक हंसनिया नहीं बेटा नहीं वाला रेडी गो शेर थांबोला नसर इधर से आना है नहीं roll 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 it 5 ready 5 6 7 go लोगों से क्या समझ 5 6 7 go दा जोंना मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सिक्वेन्स जोब्बाय ओमफ्राय दा लकेसन आलदायाव लागोन आलदायाव माने बेहायनो लानाय जागोन एसे रेस्ट लानोसै ओइ देखो रेस्ट जालायबाय नैबेयावनो जासिगोन एबारना जाब्रबो गोसोखांबानाय जायो नोंनियाबो दलिजों मारगोन habab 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 बे लकेसनावनो मोनबा सिक्वेन्स जोब्बाय ओमफ्राय दा एसे ब्रेक लादों माने चाय पानी नाश्ता चाय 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 क्या है नाश्ता में क्या है समोसा है ओए बुबलो गिलास दे खोनाबाय दे बयबो बेस्थ जानायाव रावबो राव रायलायलायनो टाइम गैया थाबथालायदों खोमा जानाया सागलि नांदो सोरना मा जाखो मानसियालाय बे फिरफिलाय बिरबायनो थाखाय ना ओंखायनो मेगनाव नांहोयो मा मानसि सानसा बिरदो बेनो सासे मानसि जाय सायहायावबो साथा लायो रल Action! Good! Again break time. Mana? Dan yang ini kan. Rahul, gila soal lain ngang isi lengan deh. Pertiga. Ada sepeda sequence sebab. Dah. Location change kau benar dah? Location change. Hah? Salah bro. So, nih. Acingnya mana? Beisi mana? Mana lah be? Ini sih. Ini membuat kami. Masuk nih costume change. Birthday sekolah tu naik ke sini nih, bicing.
नोंथांमोना दासिमबो नायाखैबा नायदो बारदै सिख्ला 2खौ आर सानजारां एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलाव नायनो मोनगोन नङा नायनो हागोन दा जोङो आलदा लकेसन मोनसे थांगासिनो दैबाजिङाव ओरैबायदि सान्दुं गोसा बिराद गरम हा लमदै ताते लमदा दसे रेस्ट लाबाय दा ओमफ्राय बैथिं लायनोसै सब नायबाय थादो नोंथांमोना सान्दुं थाब खालाम रेडी बेटिं पजिशन गासिबो बेटिं औ रेडी रोल 1 2 3 गो बरिया नेक्स्ट खालामबाय था गो बरिया जों नैदिं आंनि मोखाङाव दङ बोरायबाय ब्लगार जों बिथांनि बोरायबाय इउटिउब चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम रोल 5 6 7 गो बरिया नैरोजा सोर ओंखारबोदोंमोन उननिफ्राय मानो होननायनो बिदि खालामोबासो उननिफ्राय फैनाय नङामोन मानो उननिफ्राय फैनाय नङाखै नोंलाय आजा दे फ्रेम मिलाय हा डायरेक्ट करा रेडी 1 2 3 गो बार लाइबा सानि दुबु फाइनालि दिनैनि थाखाय जोबसिगोन आरो मोननै शट दंबावो बेखौ लानानै दिनैनि थाखाय फिनिश खालामथ'नोसै फार्स्ट डे शुट नालाय मथा-मथि 70% थांबाय दिनैनो बिराद सान्दुं गोसामोन थेवबो खस्थ' खालामथारबाय नोंथांमोननि थाखाय थ' आसा खालामो नोंथांमोना नायगोन मोजां मोनगोन शेयार खालायगोन लाइक खालायगोन कमेन्ट खालायगोन थ' नायदो Finally, दिनैनि थाखाय पेकआप बाय दा न'आव थांनानै जानाय लोंनायनि खामानिल'सै ओ मागु Guys, today tomorrow.
Pura ibu gitu, pura ibu. Yes. Hanggul. Besar thane ya? Rastar kan pura malu bilang sakit. Pura dongkang di jaga laki. Dongkang thane pura dongkang thane ya. Dongkang di jaga yo. Ada rahan lagi. Dia dongkang di yo laki. Sana behai second day shoot jagasine nih. Second day shoot start. Nah, bicara je na Sanda Bodia. Are nih bicara. Sanda Bodia na Zara Pagla. Zara Pagla mana mu? Sirja. Kam. Beri Sirja. Dan beri aktor ni free drone operator ni free kamera zaman jadi bene. Saya. Follow ভালকে লো হয়ে গেছে না তুলা কন্টিনিউ কর লো হিরো second day shoot jagasine nih bicara. Nih Sanda Bodia. Dan ini Sanda Bodia sampai be Zara Pagla bicara kham dam gasine. Starting bimana? Starting video kan sampai video salah free था. ये review था देखो जिसमें था. Roll. 3, 2, go. Go. Break time, चाय पट्टी का टाइम. क्या पी रहे हो? Mountain Dew. Singira kaisa? Aji chips kamu puan naik? Kau jual kali खाना sila? Jual kali? Tani. Ini baru soja kan behai. Ada last money shot dong bawa.